साबधान दै लोगोफोर जायबा YBY एप्सआव मानसि जयनिं खालामहोदोंमोन गाव मेम्बार जादोंमोन आरो माखासे सेलारि मोननो थाखाय गोबां मानसिफोर जयनिं खालामहोदों आरोना YBY एप्सआव दा बिथांमोना जायबा मेम्बार YBY नि जायबा मानसि सोग्रा बिथांमोना जोबोद माने खैफोदाव गोलैनो गोनां जादों आरोना जोबोद गाज्रि खैफोदाव गोलैदों बिथांमोनखौ रायजोफ्रा नागिर न'आव थांनानै माने फैसा बिहैनाय जादों आरोना बिथांमोननियाव आं दा नोंथांमोननो भिडिअखौ देखायगासिनो दं नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय नै आनिराम बसुमतारी बिथाङा माने मेम्बार जाहैदों बे मेम्बारा गोबां मानसिफोर थगाय थसि सोदों आरोना बिनिफ्राय बिनि न'आव थांनायखौ आं देखायगोन नोंथांमोननो रायजोफ्रा थांनानै माने बिसिनि न'आव फैसा बिहैदों आरोना एसे साबधान जाबानो जाबाय আমি জনক বসুমতাৰী ঘৰৰ আগত আছো এইটো চাওক এই মানুহ চাওক সব মানুহ ৰখি আছে এইফালে চাওক কিমান মানুহ এই সব মানুহ ৰখি আছে চাওক আমি সবে এই ইফালে চাওক সব মানুহ ৰখি আছে আমি সবে হেৰি কৰিবলৈ পইচা ল'বলৈ আহিছো আৰু মানুহ আছে বাহিৰত গলিত সবে হেৰি আৰু লেডিজ আছে ভিতৰত গৈছে এইটো ঘৰ दा अनिराम बसुमतारी नामा बिसिनाव थांनानै रायजोफ्रा लोब हौवालाय हिनजावलाय जमा रायजोफ्रा थांनानै फैसा बिहैदों जायबा मेम्बार जायबा नोंनि आन्दाराव 10 जन 20 जन सोरबा 100 जन सोदों सोरबा 200 जन सोदों सोरबा 500 जन सोदों नोंथांमोनाबो एसे साबधान जाब्लानो जाबाय सोरबा मालाय बोरमा फिनायनि फैसाखौ बेंकआवसो दोनहरनो नागिरदोंमोन सोरबा अमा फिनानै माने फैसा मोनदोंमोन बिथांमोनाबो 6000 दैयाव थांबाय होननानै सोरबा बायदिया खर'आव दै लुसोमना लादों नै नायनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नै फैसा लस जानायनि खर'आव दै लुसोमनानै लालाबायबाय नै मा होनबावगोन दा सोरबा मालाय इसां खस्थ' खालामनानै बोरमा फिनानैसो फैसा जमायदोंमोन सोरबा बायदिया बोरमा फाननानै आरोना बोरमा फिनानै फाननानै आंबो दा बोरमासो लांफैदों नोंथांमोना आंखौ बुंलायगोन मा हाग्राबारि भिडिअ बानायो होननानै आंबो बोरमासो लांनो फैदों आंहा बोरमा खानायावनो बिराद टाइम थाङो आं माने जयेन जाखायाखै आरोना बे आंखौ लोगोफ्रा बिराद जयेन जादो नांगौबा आं फैसाखौ होथ'गोन होननानै बुंहरदोंमोन आं मिथिखायो सिगांनिफ्रायनो बे माने स्केमसो होननानै बे माने एप्सआ आउटनि होननानै मिथिखायो थेवबो आं माने बेहाय जयेन जाखायाखै आरोना आरो दायो माने YBY एप्सआ KYC भेरिफाइ खालामनो होलायबाय आरोना 6000 सोब्लासो बै नोंनि YBY एप्सआव थानाय फैसाफोरा उइद्र' जागोन होननानै बेफोरबायदि माने प्लेनिं खालामदों आरोना जायबा 6000 होनानै नोंथांमोना KYC भेरिफाइ खालामगोन नोंथांमोननि एकाउन्टनिफ्राय फैसा दानलांनोबो हागौ आरोना सोरनावबा दानलांदोंबो दा नोंथांमोना बेंकआ खुनु बेंकआनो जा स्टेट बेंकआनो जा सेन्ट्रेल बेंकआनो जा खुनु बेंकआनो आरोना माने OTP बिहरा नोंथांमोननियाव दा नोंथांमोना जानला मोनला OTP हरनानै लानाङा आरोना हरनानै लायोब्ला नोंथांमोना खैफोदाव गोलैनो हागौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टनिफ्राय माने जिर' खालामलांजोबनो हागौ आरोना बिसोरो बिराद गिदिर स्केमार बिसोरो बिराद टेलेन्टनि मानसि आरोना मास्टार माइन्ड ब्रेना बिराद डेन्जार बिसिनि टेलेन्टआ बिराद डेन्जार आरोना बिराद मास्टार माइन्ड बिसोरो बाहेरनि आउट कान्ट्रिनि सार्भार सलायनानैबो बिथांमोना माने नोंखौ स्केम खालामगोनबो जानो हागौ आरोना बिसोरो माने बिराद डेन्जारखा बिसिनि माइन्डआ बिसोरो बिदिजोंनो जाग्राखा दा जोंनि बर' मानसिफ्राल' माने बेहाय बांसिन हाबदों आरोना जोंनि बर' मानसिफ्राल' बांसिन माने खैफोदाव गोलैनांदों दायो दा जोंनि माखासे मानसिफ्रा बिदिनो खामला हाजिरा मावनानै सोरबा बायदिया 10,000 15,000 होनानै हाबबाय सोरबा बायदिया 20,000 सोरबा बायदिया 1 लाख गाहाम होनानैबो हाबनाय दङ सोरबा बायदिया मोनाखै सोरबा बायदिया मोनबायबो दा जायहा लास्टाव हाबदों बिथांमोना बिराद लस जाबाय दा नै 6000 करै 1 लाख जन मानसि जुदि सोयोब्ला बेसेबां जायो बिथांमोना जोंनि बर'फोरनिफ्राय बेसेबां फैसा माने लुथिनानै लांखो दा नोंथांमोना माने बे ट्रेडिं एप्सखौ नोंथांमोना बेखौ मिथिखायो बियो माने स्केम होननानै बियो मोजां नङा होननानै मिथिखायो बयबो जेनुइन नङा होननानै दा अब्लाबो नोंथांमोना फोथायनानै माने बेहाय हाबदों आरोना माने गारि रानदोंमोन नालाय बिथांमोना माने रेन्ज रभारबो राननायनि खोथा दंमोन साननैसो उनाव ओमफ्राय मबाइलबो होदों सोरनोबा बे मबाइलफोर होनाय फैसाफोराबो नों आंनि बर'फोरनि पाब्लिकफोरनि मेम्बार जयेन जानायनि फैसाजोंसो बिसोरो होदों बिसिनि गावसिनि कम्पानिनि फैसा नङा बियो दा नोंथांमोनखौ KYC भेरिफाइ खालामनो थाखाय बै YBY एप्सआव थानाय सोरनाबा 1.5 लाख फासिनानै दं सोरनाबा 2 लाख सोरनाबा 3 लाख सोरनाबा 10 लाख सोरनाबा 10,000 सोरनाबा 20,000 40,000 फासिनानै थानायफोरखौ उइद्र' खालामनो थाखाय नोंथांमोनखौ KYC होनो होदों आरोना 6000 फैसा पे खालामग्रोबासो बै एकाउन्टआव थानाय नोंनि YBY एकाउन्टआव थानायखौ नोङो उइद्र' खालामनो हागोन होननानै बिदि प्लेनिं बानायदों दा नोंथांमोना रावबो फैसा दासो बेहाय नोंथांमोननि एकाउन्टनिफ्राय फैसा दानलांनोबो हागौ आरोना OTP बियोब्ला नोङो OTP हरोब्लाथाय नोंनि एकाउन्टनिफ्राय फैसाया जिर' नोंना माने जिर' जाजोबनो हागौ आरोना नोंनि एकाउन्टआ दा बिथांमोना 6000 सोनो होदों 6000 इन्टु सासे मानसिया 6000 करै सोयोब्लाबो माने 60 crore माने जोंनि बर'फोरनिफ्राय बिथांमोना लुथिगासिनो दङ होमबा 60 crore जुदि लुथिनो हायोबा बिथांमोना रेन्ज रभारखौ मानो होनो हायामोन माने होनो हागौमोन जानो हागौ आरोना बिथांमोना रेन्ज रभारखौ दा बिथांमोना टारगेटआ साक्सेस जाबाय टारगेट साक्सेस जानायखाय बिथांमोना लाब जानाय बायदि मोनबाय बिनिखायनो उइद्र' प्रब्लेम माबा प्रब्लेम इरर जाबाय बेफोरबायदि खालामना होबाय आरोना दा बिथांमोना मोनसे टारगेट दंखायो सिगांनिफ्रायनो आं मिथिखायो आरोना माने सिगाङावबो क्लाउडफुड डलार गोबां एप्स ओंखारदों बिदिनो ट्रेडिं एप्सआनो जा माबा मोनसे मानसि सोनानै फैसा डाबल जानाय एप्सफोरानो जा बेफोर माने गासिबो फेकसो गासिबो माने
नोंथांमोनखौ चुटिया बानायजोबनाय आरोना बेफोरो माने मोनसेबो मोजां नङा आरोना बेफोर एप्सफोरा फार्स्टआवलाय मोनो बेखौ आंबो मिथिगौ खिन्थु नोंथांमोना बेहाय माने बाराव बिथिंलाबायनाय दैबानाजों गोजावनाय फैसाफोरखौ दा नागिरलाबायो आरोना नोंथांमोना माने खैफोदावबो गोलैनांनो हागौ दा गोबां मानसिफ्रा जायफोर माने मानसि सोदोंमोन मेम्बार जायबा मेम्बार जादोंमोन सोरबा बायदिया 20 जन सोदों सोरबा बायदिया 200 जन सोरबा बायदिया 500 जन सोदों दा बिथांमोना न' थांनानै नागिरहैजानो हागौ आरोना जायबा माने बोरमा फाननानै सोरबा बायदिया माने हाजिरा खामला मावनानै खस्थ' मावनानै बिथांमोना फैसा जमायदोंमोन बिथांमोनाथ' बिराद लस जाबाय लास्टफोराव हाबनाया फार्स्टआव हाबनायाथ' गोबाङा माने लाब जादों दा जोंनि बर' मानसिफ्राल' बांसिन हाबदों आरोना जोंनि बर' मानसिफ्रा एसेयावनो फोथायलाबायो माने जोंनि बर' मानसिखौल' माने थगायनो चान्स मोनो आरोना गुबुन जाथिफ्रा दा बेनिखायनो नोंथांमोना एसे साबधान जाब्लानो जाबाय बे EKYC दा होथार आरोना नङाबा नोंनि एकाउन्टनिफ्राय माने फैसा दानलांनो हागौ आंनि बुंनांगौआ बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना EKYC दा खालामथार आरो खुनु बेंकआ दिनैसिम सेन्ट्रेल बेंकखौनो होन स्टेट बेंकखौनो होन आसाम ग्रामिन बेंकखौनो होन खुनु बेंकआ माने नोंनाव OTP सोंहरा आरोना नों OTPखौ हरनानै लायोब्लाथाय नोंनि एकाउन्टनिफ्राय दानलांनो हागौ आरोना आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन मैयाबो बानायदोंमोन आं दा बेहाय नोंनाव OTP सोंहरब्लासो नोंनि एकाउन्टनिफ्राय दानो होननानै बुंदों नालाय आंनाव कमेन्टआव खिन्थु आं बे बाथ्राखौ आङो मेनसन खालामनाय जायाखैमोन खोन्थानाय जायाखैमोन आं दिनै खोन्थाबाय आरोना नोंथांमोननो माने ओरैनोथ' एकाउन्टनिफ्राय दाननो हाया OTPफोरखौ नोंथांमोना हरनानै लाना आरोना OTP हरनानै लायोब्लाथाय नोंथांमोननि एकाउन्टनिफ्राय सेस दानलांजोबनो हागौ आरोना थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आंहाबो बोरमा लांनायनि टाइम जाबाय बोरमा लांसै आङो मोसौबो खानांगौ दङ उफाय गैया माथो खालामनो आरोना दे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना EKYC खौ 6000 होनानै दासो आरोना नङाबा एकाउन्टनिफ्राय फैसा दानलांनो हागौ आरोना